Praise the Lord, Hallelujah. बयनिसिमबो आं बे मोनाबिलिनि गोजोननाय हरबाय। दानो नोंथांमोनजों आङो बे 2024 नि बे गोदान बोसोराव आङो नोंथांमोनजों इसोरनि बाथ्रा दसे सम शेयार खालामनो सानदों। बे बोथोरा जोंनि थाखाय माबायदि बोथोर जोंनि जिबनाव जों गोसोखांनि आरो बे 2024 खौ जों माबायदि जों बारग'लांनांगौ बेफोरनि थाखाय जों इसोरनि बाथ्रायाव जों ध्यान खालामनाय लोगोफोर आंनि बे इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो आं बरायग्रोबाय। गिबियाव इसोरखौ हामबायनायजों लोगोसे आं मोनसे जेसायानि 49 नि 15 पदखौ आङो बे समाव फरायनानै बिनिफ्राय फंनैसो बुंनो सानबाय लोगोफोर। मानोना बोथोरा जोबोद गाज्रि, बोथोरा जोबोद गिथाव बाथाव। बेनिखायनो इसोरा बे समाव मोनसे बाथ्रा बुंदों। बे बाथ्राखौ जों एसे आथिखालनि बोथोरखौ लानानै आं बे बाथ्राखौ बुंनो सानबाय लोगोफोर। बियो जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां जाबाय। मानोना परिस्थितिया जोंनि गेजेराव गावजों गाव गोदाव सोराव जालाबायो मानसिफ्रा। बेनिखायनो बे बाथ्राजों लोगोसे जों एसे बे बाइबेलनिफ्राय खोनासंनि। जेसायानि 49 नि 15 पदखौ जों बेयाव बेबायदि फरायला मोननो हायो जे सोरबा बिमाया गावनि आहार सोबग्रा गथ'खौ बावनो हागौ खोमा होनदों। एबा गावनि बिसाख'नि फिसाज्लाखौ अननाय नङा खोमा बिसोरो बावगारनो हागौ। नाथाय आङो नोंखौ बावनाय नङा होनदों लोगोफोर। प्रेज द लर्ड। इसोरा माबायदि बुंदों दे। सोरबा बिमाया गावनि आहार सोबग्रा आहार जाग्रा गथ'खौ बावनो हागौ खोमा होनदों। जोंनि मानसिनि बादिब्ला जों माब्लाबाबो बावनो हाया। आरो रावबो बिमाया गावनि आहार दौनाय गथ'खौ नागारनो हाया आरो बावगारनो हाया। जों माब्लाबाबो खोनाफेराखैमोन बेबायदि बावगारनायखौ। नाथाय इसोरनि बायख्यआ बुंदों, बिबो गावनि गोरबोनि बिसाख'नि जे गथ'खौ बियो बावगारगोन होनदों। नाथाय इसोरा बुंबावबाय, आं हले नोंसोरखौ माब्लाबाबो बावनाय नङा होनबाय। नंगौयैनो जों दिनै नुबाय गोबां मानसिफ्रा दिनै जों बे समावहाय गोरोबनायखौ नुबाय जे गाव गावनि जे आहार जानाय गथ'खौनो उन्दै बोसोरसे बोसोरनै बोसोरथाम बोसोरब्रैनि गथ'खौनो नागारै बेसेबांबा गोजान गोदाव सोराव गुबुन गुबुन जाथिफोरजों खारनानै पापआव गोग्लैनायखौ जों नुबाय। अब्ला जों बेजों गोबां मिथिबाय जे गाव गावनि आहार जानाय गथ'खौबो, गाव गावनि गथ' बामनाय गथ'खौबो, गाव गावनि बाजानाय गथ'फोरखौबो, आहार दौनाय गथ'खौबो, आहार जाग्रा गथ'खौबो गारनानै मानसिया गोदाव सोराव खालामनो हानाय बेबायदि अननाय गैयै संसाराव उजिबाय। अब्ला बियो सोरनिफ्राय होननानै बुङोब्ला जों मिथियो बयबो बियो सैताननिफ्राय। बियो इसोरनिफ्राय नङा। मानोना अननाया जाबाय इसोरनिफ्राय। अननाया गासैखौबो सैसोयो होनदों। अननायाव बासायनाय दं, अननायाव जोथोन दं, अननायाव खौसेथि दं। बेनिखायनो लोगोफोर, आङो बे समाव बे बाथ्राखौ मानि थाखाय बुंदों होनना बुङोब्ला आथिखालनि बावैसो समनि सिगाङाव जे जाथायफोर जानो थांगासिनो दं, दासिमबो जाबाय थायो। गाव गावनि फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों थांनाय, गाव गावनि बिसिखौ गारनानै गुबुन हिन्जावजों थांनाय, बेसे गिथाव बाथाव बे परिस्थितिया। दा बेनिखायनो गाव गावनि गथ'खौ इसोरनि होनाय गथ'फोरखौ बावगारनानै गुबुनफोरजों जिउ खांहोनाया बिमायनो गिथाव बाथाव इसोरनि नोजोराव दे। बेनो पाप। बे पाप खारन पाप मावनाया इसोरनि नोजोराव जोबोद दसे। पापआ नोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो। आरो बेजों मानसिफ्रा माब्लाबाबो जौगानो हाया। मानोना जोंनि बाइबेलावनो खननाय दङ, रमनि 6 बिनि टेस्टआव दं, पाप मावब्ला पापनि फिथाइया थैनायसो।
बेयाव माब्लाबाबो गाहाम नङा। बे थैनायखौ नोङो मानो नाजावनो? नाथाय गोथांखौ नों नाजाव। खारन जिसु ख्रीष्टआ बे संसाराव जोंखौ पाप आरो थैनायनि आयेननिफ्राय जोंखौ सुख'नो फैबाय, जोंखौ बासायनो फैबाय। बेनिखायनो जों रावबो गोदाव सोराव जायालाबानो जों जाय इसोरखौ मोनबाय जों मोजाङै थानि। आरो बे 2026आव आंनि अनजाराफोरजों बयबो नंगौजों थाबायनो सेस्था खालामनि। इसोरनि बाथ्राफोरखौ जों खोनासंनो गोसो होनि। आरो इसोरा सोर जों बेखौ नागिरनानै सोरबा मिथिया गैला मोजां मिथिनो हास्थायदो। खारन इसोरा हौवा आरो हिन्जावखौ सोरजिनानै दानानै हाबा जानो होबाय, गथ' गथाय खांनो होबाय, बिसि फिसा जों अनलायनो होबाय। आरो अब्लाबो दिनै बेबायदि एसे मोजां अनलायनायखौ इसोरनि बोरखौ मोननानैबो हाबा जानाया इसोरनिफ्रायसो, अननायाबो इसोरनिफ्रायसो, गथ' गथाय मोननायाबो इसोरनिफ्रायसो। जुदि सोरबा मानसिया गथ' गथायखौ खांनानैबो जोथोन लायाब्ला, अनाब्ला, बेखौ नागारना खारोब्ला बेनिख्रुइ गाज्रिसिन पाप आरो जों बबेयावथो नुबावनो? बेनिखायनो इसोरनि बाथ्राखौ जों जायफ्रा गोसो होगोन, बाइबेलनि बाथ्राखौ जों जायफ्रानोखि फोथायगोन, जिसुनि रावफोरखौ जों जायफ्रा मिथिगोन, अब्ला बेफोरबायदि पापनिफ्राय गावखौ हमथानो हागोन। जोंनियाव गावखौ कन्ट्रल खालामनो हानाय जोंहा मोनसे सेल्फ कन्ट्रल मानसिनाव थानांगौ। अब्लासो गासैबो पापनि बोलोनिफ्राय जों गावखौ बेंनो हागोन। नोंथांनि एसे मोजां रायजो जाफुनाय समावहाय, एसे मोजां धोरोमिया जिउ खांनायाव, एसे मोजां बिसि फिसाय अनलायनानै गथ' गथाय खांनाय समाव नोंखौ पाप मावनानै गथ' गथाय नागारनानै खारहोनाया बे सोर बिलाय? सैताननि खामानि बियो। सैताननि खामानिया जाबाय बायफ्रुनाय, धंस खालामनाय, सिथारनाय, नांलाय खमलाय खालामनाय, गोरोबलायनाय गैयै खालामनाय, इसोरनिफ्राय गोजान खालामनाय। पाप बेफोरनो इसोरनि बेरेखा लोगोफोर। बेनिखायनो जेब्ला जोङो इसोरनि बाथ्राखौ खोनासंगोन, जेब्ला जों जिसुनि गाहाम बाथ्राखौ मोजां खोनासंगोन, बुजिगोन, अब्ला नोंथाङा माब्लाबाबो बेबायदि पापआव थांनाय नङा दे। नोंथाङा सासे बिमा जानानै, नोंथाङा सासे बिफा जानानै जुदि गथ'फोरखौ अननाय गैयै जायोब्ला बेसे दुखु ना? बेनिखायनो अनलायनाया, खौसेथिया थानांगौ लोगोफोर। जों नुबाय सोर बिमाया गावनि आहार जानाय गथ'खौ बावनो हागौ खोमा? आरो गावनि फिसाज्ला जोनोम जानाय गथ'खौ सोरबा बावनो हागौ खोमा होनना बुंनाय बाथ्राया, इसोरा बुंबाय, बिसोरो बावनो हागौ, बावगोन। नाथाय आं हले नोंसोरखौ आरो बे बुहुमनि मानसि मानिफोरखौ फोरबुआ जोंनि दुखुआव सुखुआव, जोंनि गांनाय उखैनायाव, जोंनि दुखुनि दानाव बे फोरबुआ जोंखौ रैखा खालामनो जेब्लायबो हर सान जोंखौ हेफाजाब खालामनो थामथिम दङ लोगोफोर। बेखायनो इसोरनि बाथ्राखौ खोनासं आरो फोथायनायाव था आरो सोरगो रायजोखौ मोननो थाखाय हास्थाय, धोरोमिया जानो नाजा, गावखौ थामथिम खालाम, मानोना बोथोरा गाज्रि। जेब्ला जोङो फिलिपिनि बाथ्राखौ खोनासंगोन, फिलिपिनि 2:1 जों फरायब्ला मोननो हायो। जेब्ला ख्रिस्ट'जों नोङो खौसेयाव थागोन, ख्रिस्ट' जिसुखौ जेब्ला नों फोथायनानै बिनियाव खौसे जानो हागोन, अब्ला नोंनियाव गेदेर अननाया फैगोन। गोथार जिउआ नोंखौ सहाय होगोन, गोथार जिउआ नोंखौ दैदेनगोन, आरो नोङो बोलोगोरा जागोन, नोङो गोहोगोरा जागोन, आरो गोथार जिउनि बोलोजों नोंसोरो गावजों गाव ओरैबायदि अनलायनो हागोन। नों लोगोफोर अनलायनो हागोन, बिसि फिसायजोंबो अनलायनो हागोन, गावनि गासै पारा पुरुसिफोरजोंबो अनलायनो हागोन, आरो रावबो नोंनि बेरेखायानो थानाय नङा लोगोफोर। दा बेनिखायनो जोंनि थाखाय बेबायदि मोनसे गेदेर अननायखौ नांगौ। ख्रिस्ट' जिसुनियाव खौसे जानाया जोंखौ बेबायदि खालामो दे। आङो फरायनि फिलिपि 2:1 ख्रिस्ट'जों खौसे जानाया नोंनि जिउखौ, ख्रिस्ट'आ नोंखौ जिउआव बोलोगोरा खालामो होनदों, गोहो गोरा खालामो, आरो बिनि अननाया नोंखौ गोजोन होगोन। गोथार जिउआ नोंसोरनि गेजेराव
गावजों गाव अनज्लायनायखौ लाबोगोन आरो बिनि सासेनि सायाव सासेहा दया आरो अननाय जागोन। प्रेज द लर्ड। नोंसोरो एबा जों बयबो गावजों गाव बिसि बिसाय अनलायनानैबो न'खरनि मानसिफोरजों अनलायनानैबो जोङो गावनि खाथिनि मानसिफोरखौबो अननो हानायजों लोगोसे आरोबाव गुबुन मानसिफोरखौ जों अननो हागोन। जायफ्रा ख्रिस्ट'नि अननायखौ मोनबाय बा जायफ्रानोखि इसोरनि बाथ्राखौ मिथियाखै बिसोरनोबो जों अननायखौ दिन्थिनो हागोन आरो जोंनि अननाया उसिफावजासे इसोरनिफ्राय जोंनियाव फैगोन। जेब्ला नोंथाङा फोथायगोन, जेब्ला नोंथाङा फोथायनायाव रोदा सुरगोन, जेब्ला नोंथाङा इसोरनि बाथ्रायाव गोसो होगोन, जेब्ला नोंथाङा ख्रिस्ट'नियाव खौसे जागोन, जेब्ला जोंनि न'खरा जिसु ख्रिस्ट'नियाव खौसे जानानै जों बेखौ फोथायनानै बिनि बोसोनखौ मानिगोन, अब्ला माब्लाबाबो जोंनि गोसोनिफ्राय बे अननाया गोजान जानाय नङा आरो खुनु दिन सैताना जोंनि न'खरखौ थेर बेथेर खालामनो हानाय नङा। बेनो इसोरनि राव। माने अननाया जोंखौ खौसे खालामगोन, जोंनो गोहो होगोन। गावजों गाव अनलायनाय, खौसेथि, फोथायलायनाय, मानिलायनाया, रंजानाया, गोजोननाया जोंनि न'खराव फैगोन। लोगोफोर, बेखायनो जोंनि न'खराव बेबायदि गासैबो न'खरावनो बेबायदि गोजोननाया नांगौ। जिसु ख्रिस्ट'आ नोंथांनि न'खराव गोजोननायखौ लाबोनो हास्थायदों। जिसु ख्रिस्ट'आ नोंनो अननायखौ होनो लुबैदों, नोंखौ बासायनो लुबैदों, नोंखौ खौसे खालामनो लुबैदों, नोंनि जिउखौ गोजोन होनो लुबैदों, नोंखौ पापनिफ्राय बासायनो लुबैदों, नोंखौ गासै पाप मावनायनिफ्राय हमथानो हास्थायदों। बे 2024 नोंथाङा बाइबेलनि बाथ्राखौ गोसो होनानै खोनासङोब्ला, नोंथाङा बाइबेलखौ फरायब्ला जथेस्थ' बुजिनो हागोन आरो पाप मावनो गोसो जानाय नङा, गावखौ हमथानो हागोन। अब्ला इसोरा नोंनि न'खरखौ नोंखौ बोर होगोन। हामबायसै। बेखिनि बाथ्राखौ आं नोंथांमोननिसिम बुंनानै दोनबाय। इसोर बे बाथ्राजों बे 2024 जों साफ्रोमखौबो बोर होनानै फैथोंसै जिसुनि मुङै। आमेन। बयनिसिमबो गोजोनथोंसै। थेंक इउ सै।